ओइ नों ओरै फैलाय मामोन सार बे मिलनि मेनेजारा सोर बे मानसिया बेयाव दंना गैया दङ हौ सा दंफां सेराव जिरायदों फैलाय बे मिलनि मेनेजारा नोंथाङानो ना औ आंनो आं नोंथांखौ एरेस्ट खालामनो फैदों नों आंजों थादायाव थांनांगौ मानो सार बेयावनो माबा मोनसे खालामजासिगोन नामा सार मा नों आंखौ रांजोंसो सुनायनो सानदों आइदै थौ थानायाव 2 नाम्बार खामानि मावग्रा आयेन बेरेखा मावग्रा थौ थानासिम दे जायगाखौ फैसा मोजां हो फैसा लादो नोंथां फैसा गोमागोन मोजां ला दे खुस्रा मोजां ला आंनोबो रानदो बेसे बटफ्रालाय दि रानदो ओइ दे आन्दायबाय नामा रायना हो मासे बारब्ला दिनै जयैनो बोरमा मासे जानोसै नामा दा जौखौ सोरबा सासेया होदो जालालै खेबसेबो जुबिथारासै मा फंबाय माबालै आदा बै दंफां मिलनि मेनेजारखौ पुलिसा लांबाय दासो हा मा मुंखौनोलाय साला बे पुलिसा फैसानि अनगा मा लुबैदों बेलाय साला
फैसानि अनगा बिसोर माथो लुबैयो बिसोरो फैसानि लालसा लक्रा नों दानो थांनानै बे फैसाया बेसेबां दङ गारस'ना हैजोबथां गोख्रै थां गोख्रैनो दानो माबा थां जागोन आदा बेखौ आं मावसिगोन ओइ थब्रा थां माबा थां मोजां एफा बिदि मानसिखौ सिगाङाव मानो खबर लायाखै बिसोरखौ मावनांगौ औ जागोन सार जागोन दे खुलुमबाय सार खुलुमबाय जिरायदो मा खौरां खौराङा जादों सार दहाय नोंथाङा बा दंफां मिलनि मेनेजारखौ हमना लाबोदोंमोन ना जों बिनिसो एसे सावरायनो फैदोंमोन सार बे बाथ्राखौ लानानै औ सार बियोथ' आयेननि बेरेखा हाबा जादों बे आयेननि बेरेखानि थाखायनो बै दंफां मिलनि मेनेजारखौ हमनानै लाबोदों मिथिबाय मिथिगौ सार जोंबो मिथिखागौ दा बेनि थाखायनो खोथाखौ फोलावजासेनो जों नोंथांनो नैबेखौ लाबोदों सार नैबे बेगाव 2 लाख रां दं मा 2 लाख रां दङ औ सार नोंसोर आंखौ रांजों बायनो नागिरदों नामा नैबे रांजों बायजाग्रा अफिसार नङा बुजिबाय नङा सार नों बे खोथाखौ बेबायदि सार मा बिदि नङा आं रांजों बायजाग्रा सासे अफिसार नङा बुजिबाय थां नोंसोरनि गाहायनो खोन्थाहै बे ओनसोलाव थानाय गासिबो आयेन बेरेखा मेलखौनो आं बन्द' खालामजोबगोन मिथिबाय नाथाय सार खोथाखौ एसे साननानै नायोब्ला गाहाम जागौमोन नामा ओहो आंहा रायलायनांगौ जेबो गैला आं नोंसोरो बे राङा लांनानै नोंसोरनि गाहायनो खोन्थाहै ओइ अफिसार नायगोन नोंखौ सानबेसे सोलिनो नोंलाय मेलेमाव सोना नायब्ला मोजां जागौ ना सार बिनि फिथाइया मोजां जानाय नङा सार खौराङा माब्रै फैसाखौथ' लाखियासैलै खौराङाथ' गाज्रिसो जाबाय माथो मादि जाबावगोन आरो मा बुंदों मिथिगौ माबा जोंनि 2 नाम्बार खामानियासो बन्द' खालामनो नागिरबावदों इन्सपेक्टर साला सुवारा बिदिब्ला जों बिसि फिसाखौ माब्रै फिसिनो बिदिबावसो नामा बियो थारैनो जोंनि बेफोरबायदि 2 नाम्बार खामानिया बन्द' जानांगौब्ला जों रसा नांनानै थैनायनि अनगा जेबो गैया आंहाथ' हा-हुबो गैया भिखारिसो जागोन माथो आंलाय जाया जों रसाबो नाङा आरो जों भिखारिबो जाया जोंनि 2 नाम्बारखौ बन्द' खालामदोंब्ला जों बिनि खिथायखौ लागोन नाथाय माब्रै आदा मानो होनब्ला बेखौ बे दुनियानिफ्राय बै गोजौआव फाथायहरगोन मिथिबाय बिदिब्ला अब्रा नों दानो बिनि बेबस्थाखौ लाहै दानो थां जागोन आदा खब्रा गुड आइडिया चलो
नाजासे जिवा नुसहायै बुवा आलु बिखाया Oi Bima, Bima, Billy Pangadi जाखोना जादिया, लेट जागोन. दे मोजाङै फरायनानै फैदे बाबु दे. मोजाङै थाथ'. आं दोननानै फैनोसै बेखौ. टाटा. आंनि जिउ
आइथिसनब्लाबो आफादसिमब्लानो गारा गारिफोरखौ फंबाय लामायाव मा उन्दुगोन नोंलाय नै आंना गारिया ब्लक जाबाय एसे हेड खालामदोब्रा भाई लोंनानै मा लामा सामा उन्दुलाबायखो हामालै सिखार सिखार होद दासो मोनदों बेलेखा हाबा मावनायनि सासेया 2 नाम्बार बन्द खालामग्रा मानसिया dobra सिखाव हरलाय आं खेदा माथो जादों बेखौ सिनायाखै बे बिफाखौ 자, 가정하면 बे गथ'आ सानसे जोंनि खैफोद लाबोनो हागौ बिनि थाखायनो बे गथ'खौ दिनैनो फोजोबस्रांखादों या नोंनि बुंनाया राइट इयुनाव बे जोंखौ खिथेर लाफिननोबो हागौ खारनो गोरबाय थागौ बेखौबो गवा नांगौ नंथारा ओइ पेट्रल लु लुना हजब ओइ थाब लु लागावदो दे थाखौ सावखामजोबखानांगौ बेखौ थानाखौनो सोलाय रोङा बियाफो बायदि साला लागाय गथ'आ बे गथ'आ थ' होसोनांगौ होसो थ' गुबुनाव मोनहैगोन होसो
बे गथ'आ देरनानै जोंखौ खैफोद लाबोथारगोन लाबोगौमोन बे फिसाला बेटा। लाबोगौमोन जेरै फिसालायाबो एरि जाखागौमोन थ' बेफोरखौ थ' नेबाय थांसै। थायो नामा थ'